Đau đó, đau. Murgi lagi. Na murgi gila. जानायाव बोरै थांनानै बानायोना आं इउनिभारसिटियाव थांदों बेखौनो खुलुमबाय लोगोफोर गोदान भिडिअ हगारनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था जोंना क्रिसमासनि सेलेब्रेटआ मा खालामो मा आइटेम खालामदों नोंथांमोना नायलांबाय था नुबाय थागोन आंनि भिडिअखौ बेबायदि नायनानै सापर्ट खालाम अननानै प्लिज खांबाय हनै जिसयनि मुरानिफ्राय बारबाय बारसे बिबार गोदोमनाय फेंखानि जोंनि बे गोथार बर'दिन गाजा गोमजायै जों बरायनि जोंनि बे गोथार बर'दिन रंजानानै मोसानानै जों बुंनि मेरि क्रिसमास टु अल रंजानानै मोसानानै
가자